हेलो गाइस आंनि एसडि दावबायारि ब्लगनिफ्राय नोंथांमोन बयखौबो आं बे समाव बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननो गामिनि मोनसे फिसा भिलेज मार्केट बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आरो बेयाव मा मा मोनो, मा जाग्रा मोनो, माखासे दुकानफोर दङ आरो ना नोंथांमोननो आं खिन्थिगोन आरो बेदरफोर मोनो बेयाव आं बे समाव आं नोंथांमोननो खिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय हाबानो जाबाय आरो मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय। दायो बे समाव नायदो बिथांमोन सानैयानो बेदरखौ दानो आरो ना बिथांमोना नांगासिनो आरो ने फुंनिफ्रायनो दानदों आरो बिथांमोना फुंनिफ्रायनो दानदों दाहालागै माब्रैसो जोब्बायदां जोबनायालाय किसुमाना गथा गथा लांबाय किसुमाना बिदिनो न'आव थांनानै लायदों आरो दायो बिथांमोना दुइटानिफ्राय आरो बेयाव दानलायबाय आरो ना आरो बिथांमोना बिदिनो गथा बायदिबाबो हरो फाननानै बिदिनो दाननाबो हरो सावनाबो हरो। नोंथांमोना बिदिनो गथा बायदि नांगौबा लांफैबानो जाबाय एथ फ्रि माबा मोनो खमावनो मोनो बिथांमोना एसे मिलायना हरो आरो ना आरो जुदि बेबायदि लामायाव दानब्ला बिथांमोना एसे दाम बायदि जेसेबां लानांगौ बेखौ लायो आरो ना नोंथांमोना हायबानो जाबाय। नैबे बादाम फाराम होननाय गामि आरो ना बेयाव बादाम फारा गामि होननाय बेयाव हायबानो नोंथांमोना मोनलांखागोन आरो आलासिफोर हायोबा नोंथांमोना बायफैबानो जाबाय मोनखागोन। गोजानाव थांनो प्रयजन गैया सखआव हानांगौबा बे गामिया बहुत गोजान गारि नङाबानो जाखाया आरो आथिंजोंबो मोनहैस्लाबनाय नङा आरो बिदिनो साइकेल दाहांबाबो बहुत बेङो आरो बोरि बिदिनो गरा गरि मा खालामनो ना नै बिथांमोना फानगासिनो दङ जा बे बयलारा बेसेबां फुवा 80 थाखा फाननाय जायो आरो ना केजिबा बेसेबां जाहैगोन केजिबा आधा केजि लाबाला 150 ग्रामाव हरो आरो ना केजि लाबालाय केजि लाबा 320 थाखा 320 आधा केजि लायोब्ला 150 मोनगोन आधा केजि लायोबा 150 मोनगोन आरो जुदि केजि बायोब्ला बिथांमोना 300 थाखा ना 320 थाखा दा जुदि फुवासेल' लायोबा नोंथांमोना बारा गोलैगोन दे बेनिखायनो आधा केजि नोंथांमोना थफ्ला लाबाबो नोंसा लाब दङ। बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां लायो केजियाव आधा केजिबा बेसेबां लायो बिथांमोना मोनसे डिसकाउन्ट हिसाबै बेबायदि खालामदों आरो ना नोंथांमोना बायोबोला बायबानो जाबाय। जोबोद मोजां जादों बिथांमोना जि हाबाखौ मावदों दाउ दाननाय खामानि बिराद मोजां। किसुमाना ओरैनो उन्दुनानै थादों जानो हागौ बिथांमोना बिदि जिरायना थायाखै बिथांमोना गाव गावसोरनि न'खरखौ खुंनो थाखाय बिथांमोना फेमिलिखौ नायनो थाखाय गथ'फोरखौ नायनो थाखाय बिथांमोना बेबायदि बयलारखौ बिथांमोना सानै आइजोफोरा ना बिथांमोना ग्रुप जानानै बे बयलारखौहा बिथांमोना दाननानै फानदों आरो ना आरो बहुद नांखायो दासिमहालागै बिथांमोना माब्रैसो जोब्बाय बेयाव आरो फुंनिफ्रायनो बिथांमोना खोनानाय बायदिब्ला माब्रै माबा बिदिनो जोब्बाय आरो ना बिथांमोना बेबायदिनो फानगासिनो दङ आरो बिदिनो न'खरखौ खुंगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि उत्सव दङबा बेबायदि खामानिखौ मावबानो जाबाय। जोबोद मोजां हारजा थायो बहुद मोजां ओरैनो थास्लायस्लाय ओरैनो उन्दुनानै जनानै थानो प्रयजन गैया। बेनिखायनो जोंनि बर' हारिया बेबायदि खामानिखौ मावदो ना दिनै आंबो मावगोन उनावहाय दायो मावथ'ला बिथांमोना मावग्रोथोंसै बिथांमोननि मावनायखौ नुनानै जोबोद मोजां मोनबाय। बे समाव आं नोंथांमोननो बेदरफोरखौ खिथिबाय आरो दायो आङो बे समाव आरो मोनसे दुकान फिसा आरो ना बे दुकान फिसाखौबो आङो खिथिबावगोन नोंथांमोना नायलांबाय हाबानो जाबाय। आरोबाव बिस्कुट पेकेट मोनो आरो नै बेबायदिखौ ट्रेनाव फानो दै ट्रेनाव फानो जोंहा आरो नै गामियावबो फानग्रा ओंखारबाय आलायनानैबो फानग्रा जाबाय नै आरो जोंहा नै पेट्रलबो मोनो बेयाव नै आरो बिथिं जाग्रा पक'रि आरो दाउदै जोब्बायानो नै फुंनिफ्रायनो होयो नालाय बेनिखायनो जोबो आरो बिथिं साहा बागान हारि दङ बेयाव अर्डार होयो अर्डार खालामबोला बिथांमोना सावनानै बेबायदिनो अर्डार हरो आरो ना आरो दायो नै आरो दोनख' बुहुद नोंथांमोना साहाफोर लोंफायोबोला फैबानो जाबाय। आरो बे जायगायानो जाहैबाय नैबे आमजुलि सकनि एथ' साहा हायनानै आरो ना सिद्दा साहा हायनानै मोनफैयो आरो ना नोंथांमोना फैयोब्ला महाबाफोर थाङोबा थाबायहैयोब्ला नोंथांमोना बे दुकानखौ नुगोन आरो नोंथांमोना बे दुकानाव हाबनानै जालांबानो जाबाय। बुहुद नांगौ बुस्थुखौनो मोनजोबो आरो नै बिस्कुट फिसा मोनजोबो साहा दुकाना बेनो आरो नाय जग्राफोराबो मोजाङानो बिथांमोननि मावनायखौ नुनानै जोबोद मोजां मोनबाय। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो।